रायजो राजा बयखौ खुलुमनाय जाबाय। दा बे सय जन'गस्थिखौ जे ST होनायनि लाहार फाहार खालामदों माने आसाम सरकारा, दा बिनि सायाव रिएक्सन जादों आरो CCTआव आन्दलन खालामदों। आन्दलन खालामनायखौ आं मोजां मोनदों, खालामनांगौ, आन्दलना जानांगौ। आरो खुनु प्रकारै बे सय जन'गस्थिखौ ST होनो नाङा। सय जन'गस्थिया ST जायोब्ला जोंनि थाखानाय STनि जायनाखि मोनथायफोर दं बे गोमाजोबगोन। एभ्रिथिं जोंनि जायनाखि राइट्स दं बिसोर बेखौ दखल खालामनानै लागोन। दा गथिखे बे सय जन'गस्थिया ST जानायखौ आं खुनु दिन सापर्ट खालामा आरो जा होनो नाङा। आरो लोगोसे CCTआ जा आन्दलन खालामदों आरो बेखौ मोजाङै खालामनांगौ। दा आं बिनि डिमत नङा, एगेन्स्ट नङा, खिन्थु बाथ्राया मा CCTनि जायनाखि दैदेनगिरिफोर बिसोर दुरबल जों नुदों, गोरासो जानांगौ। आङो दा दाखालिनि जायनाखि प्रेस मिट माने टिभि टक श' आं बेयाव नुदों, बे जोंनि आदित्य खाख्लारिनि बाथ्रा बुंनाय, बिसोर मोनसे कम्प्रमाइज जानो नागिरनाय, कम्प्रमाइजिं टेन्डेन्सि बेबायदि, माने सय जन'गस्थिखौ बोरैबा एक'मदेट खालामनो हायो नामा, ट्राइबेलफोरखौ जाहाथे माबा जाया जासे, बिदि बाथ्रा मोनसे दुरबल मोनसे स्टेन्ड लानाय नुदों। दा दुरबल जानो नाङा, दा गोरा जानांगौ। बिसोर माने ST जानो नाङा। आरो बिस्रा क्राइटेरिया गैया, आरो क्राइटेरिया मिलिनि थाखाय बिसोर मोना। आरो जों माने संबिधानाबो थोना बिसोरखौ, संबिधाननि 366 माने साब क्लस 25 आर्टिकेल बेयाव क्लियार बुंदों बिसोर आसामनि ट्राइब्स नङा बे सय जन'गस्थिया। बे ट्राइब्स नङैखाय बिसोरो ट्राइबेल जानो हाया, बे क्लियार खाथार। आरो लोगोसे जायनाखि मोनबा क्राइटेरिया दंमोन, बे मोनबा क्राइटेरिया फुलफिल जाया, बे फुलफिल जायैनि थाखाय बिसोरो ST जानो हाया। जेनेबा बे प्रिमिटिभ ट्रेड्स, डिस्टिंटिभ कालचार, ओमफ्राय shyness of contact with other communities at large, geographical isolation, backwardness, बे मोनबाया बिस्रा गैया, गथिखे जाथ्रा। ओंखायनो जोङो बेखौनो जों माबानानै बे क्राइटेरियाफोरखौनो आरो कनस्टिटिउसन बाथ्राखौ लाबोनानै जों गोरा जानांगौ। जोङो बिसोरनि ST जानो बिनायखौ जों खुनुदिन जोङो दुरबल माबाजों स्टेन्डजों जोङो माबा नाङा, लाइ होनाय जायो। बेखौ साननो गोनां, बे बोरै बिल लाबोनो जादों, जिथु माने सय जन'गस्थिखौ ST खालामनायनि जायनाखि प्रप'जाल, बे प्रप'जाला दिनै नङा, बिराद फुराना। आगोल समफ्रावबो गभर्नमेन्टफ्रा बिसोरनो माने ST जानांगौ होननानै प्रप'जाल हरदों, केबिनेट डिसिसन लानानै हरदों। दा एसेमब्लिनिफ्राय स्वयं स्पिकारानो बे समाव माने डिसिसन लानानै दिल्लीयाव माने हैदों, बे समावबो जायाखै, ST जायाखै। बिसोरो सय जन'गस्थिया दिनैसिम 8 बार रेजेक्ट जाबाय ST जानो हाया होननानै। दा दिनै जायनाखि प्रप'जाल लाबोनो नागिरदों, बिसोर माबायदि प्रप'जाल लाबोदों जों बे नुवाखै माबायदि खालामनो नागिरदों, खिन्थु बे जाया, बिदि प्रप'जाल लाबोनो हाया। जिहेथु माने सय जन'गस्थिखौ ST खालामनो हाया, बिस्रा क्राइटेरिया गैया होननानै माने माबायानो आरजियानो बेखौ रिटार्न खालामबाय। दा उल्थायै आरो गोदानै माबे क्राइटेरियाखौ लानानै बिसोरो आसाम स्टेट एसेमब्लिया बोरैहाय माने प्रप'जाल हरनो नागिरदों, बे साननो गोनां बाथ्रा। दा उल्थायै आं सानो बे जानाय नङा, बे इलेक्सन मोनसे ड्रामा बादि आरोखि, इलेक्सन ड्रामा बादि जागोन, बियो जाया। आरो बे जुदि बेखौ खालाममारोब्ला जोंनिल' बाथ्रा नङा, दिनै अल इण्डिया दिनै 730था ट्राइबेलफोर दङ, बे 730था ट्राइबेलफ्राबो दिनै मोदोमाव नांगोन बेखौ लानानै, बोरै माने क्राइटेरिया गैयै जाथिफोरनो बोरै ST होनो नागिरदों, बोरै बिसोरखौ माने खुनु संबिधाननि खुनु नियम नितिखौ बारना माने मानिया जासे बोरै ST होनो नागिरदों, बे कुइसन जागोन। दा गथिखे बे एथ' गोरलै बे जाया जों सानो। दा थेवबो जों गोरलै लानोबो नाङा। बे माने BJP सरकारा जे माने मावनो हाया बेखौ जों गोरलै लानो नाङा, जोंखौ डिस्टार्ब होगोन बिसोरो। दा बिसोर हयथ' आं सानदों मोनसे 96आव जेरै माने राजबंसिफोरनो माने 6 मासनि थाखाय माबा लाबोदों, अर्डिनेन्स लाबोदों प्रेसिडेन्टनिफ्राय, दा हयथ' बिदिबो खालामनो हागौ नामा, जों बेखौ साननांगौ आरोखि। खिन्थु थाङै थुङै राजबंसिफोरा जेरै माने 6 मासनि उनाव माने पार्लियामेन्टआव बिल जाब्लासो लेप्स थांदों, माने क्राइटेरियाफ्रा फिलाप जायैनि थाखाय, आयेना माने सापर्ट खालामैनि थाखाय, दा हयथ' बिसोरनाबो बिदि जागोन आरोखि। आरो जोंबो प्रिपेयार जाखानांगोन, जुदि बिसोरखौ माबा खालामोब्ला बेबायदि आयेन सिफायनानैबो जुदि माने प्रेसिडेन्टनि जायनाखि अर्डिनेन्स लाबोनानै ST होनो नागिरोब्ला, बा आसाम एसेमब्लिनिफ्राय जुदि बेखौ माने बिल हरोब्ला, जों बेखौ कर्टआव चेलेन्ज खालामनो थाखाय जोंबो रेडि जाखानांगोन। आरो जों बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्सनिफ्राय बेखौनो फोरमायनाय जायो, जों एखे बिराद रेडि, जों बेनि थाखायबो जों सिंजों सिं बेखौ लानानै जों सावरायगासिनो दङ। फैसा थाखा नांगौ, जों बेखौ बुथुमनानै जों प्रिपेयार जादों। जेब्लानो जों आसाम एसेमब्लिनिफ्राय प्रप'जाल हरगोन, बे प्रप'जालखौ जों केस होगोन फार्स्टआव। जिहेथु बिस्रा क्राइटेरिया गैया, बिस्रा संबिधाननि माने माबाबो मिलिया बिसोरना, दा बिसोर जों खुनु बेखौ लाइ होआ आरोखि। दा बे मोनद' हारिनो एसटि होनायनि खेथ्रआव बेयाव जथेस्थ' राजखान्थि माने कनस्पिरेसि दं। बिजेपियाबो माने कनस्पिरेसि खालामबोदों जे जाहाथे माने भट जाहाथे मोनो गासिबो माबानिफ्राय ट्राइबेल होनायनि बाथ्रा बुंब्ला ट्राइबेल जाय मानसिनिफ्राय जाहाथे भट मोनो, बे मोनसे। ओमफ्राय लोगोसे जोंनि गेजेराव डिभाइड खालामनाय बेबो मोनसे। आरो बेजों लोगोसे दिनै जोंनि गेजेराव गावजों गाव माने दाय दस होलायनाय मानाय बे कनस्पिरेसि गावजों गाव हाद्रि सारलायनाय बेखौ जों नुदों। दा खिन्थु भुला जोंनियाव जथेस्थ' जोंनाव जोंनि बर' दैदेनगिरिफोरनि गेजेराव थाबोदों। दा दिनै पार्टियावबो थादों, ओमफ्राय ट्राइबेल संगनावबो दङ। दिनै दुलाराय बर' फरायसाफोराबो बे भुलखौनो मावबोदों। बिसोरबो जे माने सय जन'गस्थिनो जन'जाथि होनांगौ होननायाव रावबो स्ट्रं भाबै बुङाखै जे जोङो जाहोथारा, जानो मोना, फिसा क्राइटेरिया मिलिया, फिसा माने कनस्टिटिउसना माने थोना, बे बाथ्राखौ बुङाखै। खिन्थु एक'मडेट खालामनो नागिरनायल' बाथ्रा बुंहैदों आरोखि। एक'मडेट बे थाखानाय ट्राइबेलफ्रा जाहाथे खथि जाया आरो थाखानाय ट्राइबेलफ्रा खथि जाया जासे बिसोरखौ एसटि होयोब्ला जा आफुथि गैया, बे बाथ्राखौ आगोलनि बे माने दुलाराय बर' फरायसा आफादनि समाव बुंबोदों, ट्राइबेल संघआवबो बुंबोदों, दा नैबे बिपिएफआबो बे खोथाखौनो बुंबोदों। दा हथे बेफोर जिनिसाव दिनै जों नुदों बे गावजों गाव माने दाय दस होलायनायखौल' जों नुदों आरोखि। खिन्थु जोंनि भुला बयहाबो दं। खिन्थु जोङो जन'जाथि सुरक्षा मन्स हिसाबै जों थोंजोङै जों स्ट्रेट फरवार्ड जों बुंबायदों बे सय जन'गस्थिनि एसटि नाङा होननानै। जों 2012आवबो दिल्लीयाव थांनानै बे रामेश्वर उराव ट्राइबेल एफेयार्स मन्त्रि जों बेखौ लोगो मोनदों। ओमफ्राय एससि माने NC/ST कमिसननि चेयारमेन धानुवार जों बेखौ लोगो मोनदों, अप'ज खालामदों स्ट्रंलि, होनो नाङा होननानै। बिस्रा माने ट्राइबेल जायोब्ला ट्राइबेलफ्रा आसल ट्राइबेलफ्रा खथि जागोन, जानो हाया बिसोरो, जों बेखौ अप'ज खालामबोदों। आरो लोगोसे 2016 बेयावबो जों आरोबाव जोङो दिल्लीयाव थांबावनानै आरो जोङो माने अप'ज खालामबोदों। मानोना ट्राइबेल बारायनायनि माने जायनाखि माबा धौ बे सम सम माने गभर्नमेन्ट फैनाय लोगो लोगो धौ जाखांफैयो, ट्राइबेल होनो नागिरनाय, ट्राइबेल जानो नागिरनाय, बे सम सम बे पलिटिकेल इसु बादि पलिटिकेल एजेन्डा बादि जादों आरोखि। आरो बेखौनो जोंनि मानसिफ्रा सोरबा माने पलिटिकेल लाबा लाबोनो थाखाय बिसोरखौ ट्राइबेल होनायाव जा आफुथि गैया, थाखानाय सय जन'गस्थिया जोंनि माने सेजौथा जायनाखि ट्राइबेलफोर बे खथिल' जानो नाङा बिदि बाथ्रा बुंदों। दा बे हिसाबै सय जन'गस्थिखौ लानानै राजनिथि कनस्पिरेसि खालामबोनाय गेलेबोनाय बे जाबोदों। खिन्थु जोङो दिनैसिमबो जों बुंबायदों जे बिसोरखौ ट्राइबेल होनो नाङा, ट्राइबेल जायोब्ला माने थाखानाय ट्राइबेलफ्रा खथि जागोन, जों जोबस्रांगोन, जेबो थानाय नङा। दा जों जन'जाथि सुरक्षा मन्स हिसाबैथ' दासिमबो नै दानि जायनाखि आसाम गभर्नमेन्टनि मुभ बेखौ जों प्रटेस्ट खालामबोदों, बुंबोदों, पेपार स्टेटमेन्टबो होबोदों। आं दाखालिबो नै आरोबाव नैबे सेन्टिनेल पेपार बे माबा थारिखनि बे 15 थारिखनि सेन्टिनेल पेपार, 15 थारिखनि सेन्टिनेल पेपारनि नैबे 7 नम्बर पेजावनो नुगोन, बेयाव रोखा रोखा जों लिरनाय गिदिर गिदिर लिरना होदों, आं हरबाय दे पेपाराव। दा बेयाव होदों नै BJSM opposes ST status to 6 communities होननाय गिदिर गिदिर माबाजों लिरनाय। दा जों बिदिनो जों अप'ज खालामबाय थायो आरो जों मेम'रेन्डामबो हरो। दा जोंनि जायनाखि BJSMनि जायनाखि दाबि बे जों राजनिथिजों जोंहा खुनु सोमोन्दो गैया, जाथिया देरसिन, जों जाथिखौ देरसिन सानो। ओमफ्राय लोगोसे जेब्ला नब' सरनियानि सार्टिफिकेट होनाय जायो, नब' सरनिया जेब्ला MP जायो 2014आव, बे समावबो जोंल' बुंनो थांब्ला जन'जाथि सुरक्षा मन्सआ जोंल' जुजिदों। बे समाव जों बिराद आसा खालामदोंमोन जे जोंखौ सापर्ट खालामगोन, पलिटिकेल हान्जाफ्रा सापर्ट खालामगोन जों सानदोंमोन, ट्राइबेल संघआ जोंखौ सापर्ट खालामगोन जों सानदोंमोन, खिन्थु सापर्ट खालामाखै। आरो इभेन दुलाराय फरायसाफोरा जोंखौ सापर्ट खालामगोन जों सानदोंमोन, बिसोरबो सापर्ट खालामाखै। दा ट्राइबेल संघआ इभेन नब' सरनियानि सार्टिफिकेट होनायखौ बिसोर सापर्ट खालामदों। बेबो बर' मानसि, बर' कसारि होनना बिसोर एफिडेभिट फैदों कर्टआव, हाइकर्टआव। दा जों कर्टआव जुजिदों, हाइकर्ट सुप्रिम कर्टसिम जुजिदों। ओमफ्राय सरनियाफोरनो जेब्ला सार्टिफिकेट होयो, बे सार्टिफिकेट होनायखौ जों चेलेन्ज खालामदों कर्टआव, आरो जों चेलेन्ज खालामनानै जों बिसोरनो सार्टिफिकेट होनायखौ जों बन्द' खालामदों, होनो मोना होननानै। हाइकर्टआबो बन्द' खालामदों, दा हो बेबायदि सरनियाफ्रा ट्राइबेल नङा, बिसोरनो बर' कसारि एबा कसारि होननानै सार्टिफिकेट होनाय बेखौ बन्द' खालामनांगौ होननानै हाइकर्टआबो अर्डार होदों। दा जों बे जुजिनाय बे, आरो जों बेखौ लानानै जों जुजिबाय थादों आरो जों जुजिलांबाय थागोन। आरो जों बेयाव लुबैदों ट्राइबेल संघआ एटलिस्ट गोख्रों स्टेन्ड थानायमोनब्ला जे दिनै बे सरनियाफ्रा सार्टिफिकेट मोनामोन। मानो सार्टिफिकेट मोनो सरनायफ्रा? बिसोर ट्राइबेलानो नङा। आरो दुलाराय बर' फरायसाफ्राबो गोख्रों जायोब्ला बिसोर सार्टिफिकेट मोनामोन। खिन्थु दुर्भाग्यभाबै बै समाव मख'नाय जायो, बै समाव जोंखौसो माने दाय होदों, माने ट्राइबेल माने अना ट्राइबेल बिसोरो माने भुल बुजाबि लाबोनोसै, दावराव दावसि खालामदों, दावराव देख्रेबनो हाया होननानै जोंखौसो बुंदों आरोखि। फरायसाफोराबो बुंदों, ट्राइबेल संघआबो बुंदों। दा बेखायनो जों दिनै लोरबां जानो नाङा। माने 14था जायनाखि ट्राइबेलफोर, बे 14था ट्राइबेलफ्रा खुनु खथि जानो मोना। आरो 14था माने ट्राइबेलनि बादै गुबुन जायनाखि माबाफोर दङ नान ट्राइबेलफोर, बिसोर सार्टिफिकेट होनो मोना, सरनियाफोरनोबो होनो मोना, बर्मनफोरनोबो होनो मोना, ओमफ्राय बे मदाहिफोरनोबो होनो नागिरदों, बेखौ होनो नाङा। आं ट्राइबेल संघखौ खावलायो जाहाथे बिसोरनो रावबो सार्टिफिकेट होआ, बेखौ खावलायो। जों जाय ट्राइबेलफोर थाग्रा ट्राइबेलफोर बिसोरनो जाहाथे सार्टिफिकेट होयो, आरो जों बे बिसोरनि थाखायल' जों जाहाथे माने माबा खालामो, जोंनि अधिकारखौ जों जाहाथे बिना लायो। आं बेखौनो ट्राइबेल संघखौबो आरो दुलाराय बर' फरायसाफोरखौ आं खावलायहरो।